हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुलाल्स बोदो स्वर्गियारी यूट्यूब चेनेलाव बरायबाय। लोगो नोंथांमोन नै जोङो दा अमा बेदर बायनो फैदों। अमा बेदरखौ जोङो 15 किल' लाखोबाय। गोथाव जानांगौ दायो। जा गोथाव जाखागोन अमाया। आरो नै जों दा ना लालायबाय सेरथाम, बेखौबो गोथाव जानांगोन। मोनाबिलियाव मोनसे फिसा पार्टी दं, बेनि थाखायनो नै बे मेडामा बेदर सुगासिनो दं। बेदरखौ जों दा सुखांनानै मा खालामगोन, सान्दुङाव फोरानगोन। सान्दुङाव फोरानस्रोबासो माने बेदरा राफोर जागोन आरो। बांद्राय नङा, बेयाव 15 किल'ल' दङ। 15 किल' जाखानांगोन। नाया बांद्राय नङा, सेरथाम जानांगोन। गोथावनो जानांगोनलै। बेदरखौ सुना लाबोखांना दोन दा सान्दुङाव फोरानबाय। सान्दुङाव फोरानबासो राफोर गोरा जागोन। बेनिफ्रायसो जों दायो संगोन। नाखौ फोरानखाबाय, सान्दुङाव फोरानना दोनथ'खाबाय। जोङो बेदर एवगोन, थावखौ होग्रोबाय। थावखौ होग्रोना लाबाय। जोंना मस्ला होबाय, माने पियास माबा माबि देनाय। दा संख्रिबो होबाय। संख्रिबो होबाय नै जों दा। गोदौबाय थाबा दसे जों बिदिनो खामोसिगोन मस्लाखौ। आरो नै माबा बानलु गुन्दै माबा माबि होबाय। बेखौ दसे जों खामफ्रामहोगोन मोदोमनाय बायदि। दासो मोदोमदो एसे। हालदैबो होखाबाय, खनसे एरना होबाय, खामगोन नङाबा। दानिया जों बेदर होनोसै नै, बेदरखौ होबाय। जागासिनो ना फैया? सोगोन सोनायालाय। बेदर होबाय। होनोसै नङाबा नांनाय नङाना मस्ला मस्लिया। आरो होबावबाय। जों आलु होबाय, एरबाय। दा आरो माने मा होनो 1 घन्टासो संबावगोनदांलै। 1 घन्टासोनि उनाव मोनबा दायो थिग जासिगोन आरो जों। जा गोथाव मोदोमखादो, जानो लुगैसोलायलांबाय। जों दसेनो खोबसिगोन आरो आधा घन्टासो। संख्रि साखिखांबाय, नाङाखै दा गोरान होफिनसै। नै संग्रायाबो नै। संनो जा गोरोङालाय। Jadi biar naik sanglai. Wow, goथाव जाबाय दासो, गोथाव नुबाय। दा मोनायावसो जानांसिगोन। खुमब्राजों दाउ, जा गोथाव जाखागोन। खुमब्राजों दाउ संनाय। वाव, दानि मस्ला मस्लि होनायखौ आं नुस्लाबाय नामासै। जागोन जानाय खोमा संनो। रेबगोन ना? अमा सावनाय, नै अमा सावनाय। नै जाबाय आलुजों अमा। अमा सावनाय, पापर। आरो दसेनाव मा फैबावगोन मिथिला आरो। जानोसै। नै जाबाय खुमब्राजों दाउ, ना, अमा सावनाय, पापर, नैखि आरो अमाजों आलु। वाव, जा गोथाव जासिगोन जोङो। नै बिथाङाबो सुरु खालामसैयानो नै। वाव, गोथाव जानोसै जों। जा गोथाव। गोथाव जागोन, नुदों ना? दालि नांगौ दा? गोथाव जालायनोसै जोङो। आखाइ सुनर' एसे। नारेंफोर लाबोलाय। जानो नामा नै? नांगौबा दा बिहरबाव दे दा।
Papor. जोंनो होफैदोंसो Đang thong. Oma xong này. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ